मैया हराव माने बे टेनाव थाबाय देसानिबो ओमफ्राय नै मालाय बे जाय दासिमहालागै दहाय हरनिफ्रायनो भिडिअ एडिट खालामगासिनो दं बे जाबाय इउटिउबारनि मा होनो हुदा हबि हरसे उन्दुवाखै ओमफ्राय नै दा सोरांलायबाय ओमफ्राय थांदों दाबो जाया ओमफ्राय मोनसे खोथा बियो माने भिडिअ रेकर्ड खालामदों 1 घन्टानि रेकर्ड खालामदों ओमफ्राय जाबावदों मालाबा 3 घन्टा इदि जायो आंना 3 घन्टा भिडिअखौ 10 to 15 मिनिट बानायनांगौ बाप रे कितना क्लिप काटना पड़ता है दिनैनिया माने 1 घन्टानि एसे आगोलावमोन आरोना भिडिअआ बिनिफ्राय बियो बहुत गोबाव एडिट खालामबाय हरनि खमसे खम 2टासोनिफ्राय एडिट खालामदों आङो दसे उन्दुना लाबाय ओमफ्राय दाबो कमप्लिट जाया नामा 23 मिनिट दंबावो ओमफ्राय 10 मिनिटसे एडिट कमप्लिट जाबाय 13 से जागोन खोमा इयो भिडिअआ दिनैनि भिडिअखौ माने बे दाननोनो गोसो गैयानो ओरैबायदि माने सिमाव दुबाबखा डेन्जार जाबखायबा फाग्लासो बियो सोर माबादि भइसैथाय फाग्ला रोजाबखायो दाननोनो गोसो गैया ओमफ्राय क्लिपखौ तो इदिनो कनफ्यूज जालाबायसिनो माखो दानो माखो बोखारो इदि जायो दिनैखौ जेबो दाननो गोसो गैला ओमफ्राय आगोलनि दुसरा भिडिअ बाथाय 3 घन्टासोनि भिडिअखौ बियो 8-10 मिनिट 12-13 मिनिट बेफोरबायदि बानायोमोन खिन्थु दिनैना बारा गोलावबो नङा 1 घन्टानिसोल' गोजौआव बेखौनो माने क्लिपखौ गारनोनो गोसो गैया जागासिनो दं मा जागोन बेजों ओमफ्राय इन्टार हिट खानालाय क्लिपफोरा एकदम गारनो नाथार आङो 2 घन्टा उन्दुबाय दा बेनिफ्राय जोङो ओंखारना थांदोंसै ओमफ्राय बेथ' उन्दुनाय नंला दसे ससे थांनानै हटेलाव माबा मोनसे जाना लानानै न'आव होलांदोंसै सानैबो बिराद खस्थ' जासिगोन खिन्थु बे दिनै बिराद खस्थ' मोनखाबाय आरो अच्छा लगा बढ़िया ये है ब्लॉगर लाइफ यस कभी कभार सोने को भी नहीं मिलता है रे बाबा सोने को नहीं मिलता है एडिट करके अपलोड देना ही देना है आज क्योंकि ये ट्रेंड अभी चल रहा है ना तो किसी कई और में वीडियो बना लेता तो चलता बट अभी ये ट्रेंड है तो आज के वीडियो काल को तो नहीं देखने वाला है ना तो आज ही डालना है तो आज रात होने वाला है लोकल ट्रेन आएगा शायद रात को तो आज हम लोग लोकल ट्रेन नहीं देखेंगे क्योंकि जबीनतल फेवरेट था इसलिए मैं आया इधर इतनी दूर मतलब आया था दिनैबो फेस्टिभेला दिनैबो जोबाखै ओमफ्राय जोङो दिनै थांदोंसै 20 तारिख दिनै फुंनि माने दाबो टाइम 6ता जाथाराखैनो जागोनसो बेयावनो जों थांदोंसै बे जायगानिफ्राय ओमफ्राय सोरबा 20 तारिखआव फैबावगोनदां दिनै आरो लकेल ट्रेन होननाय मोनसे बेन्ड दं बेयो ओंखारगोन दा स' गासैबो हराव जों टेन्ट नागिरदोंमोन ना बेजाय माने टेन्ट दंजोबो दै जोंसो मोनाखै जों बैयाव थांग्रोदोंमोन बेनिफ्राय बैयाव थाबोबाय ओमफ्राय जायनाव थादोंमोन जों बिसोरखौ फोजादिया मानोना बिसोरो हराव निन्दो जाना दंमोन ना बेनिखायनो स्टाफ जागोन साननानै जोङो फोजादिया बेनिखायनो जों सिरि फैबाय आरोना सिरि माने सासेखौल' जों राव होबाय फोजानायाथ' फोजादोंमोन खिन्थु सिरि मोनाखै बिसोरो ज' भिडिअखौ नुदोंबाथाय सरि दे ब्र' मालाबा सानसे माने लोगो मोनबाथाय मोजाङै बानायनोसै माबा मोनसे जोबोर अनबाय नोंथांमोना जोंखौ माने बेयाव फैनायाव ओमफ्राय थानोबो मोनबाय थांनायाथ' थांगासिनो दं सासेया दाबो मालाय थाबायनो भिडिअ एडिट खालामगासिनो दं जोबाखैनो बेना ओमफ्राय दिनैनो आपल'ड होगोन दिनैनो नुगोन बेनि भिडिअखौ आंनिफ्राय एडभान्स नुग्रोसिगोन बेनि भिडिअखौसो आंना लासैसो फैगोन मोनब्रै मोनबासो दं आंना बे भिडिअआ बयबो थांजोबो मालाय साफा गारि गोजा ओमफ्राय जोंना बेरायनाय 6 किल'मिटार बेरायनांगौ जादों जों दा 6 किल'मिटार स' दायो जोङो उम्रांस' टाउन मोनफैबायमोन बेनिफ्राय सासेया दहाय आं होनदोंमोन ना एडिट खालामगासिनो दं हरसे बेनिफ्राय बेना एडिटआ कमप्लिट जाबाय खिन्थु दा भिडिअ आपल'ड होगासिनो दं ओमफ्राय टावार मोना फैनायाथ' जोङो बे फेस्टिभेलनिफ्राय माने जोङो टाउनाव फैबायमोन आरो 6 किल'मिटार एसे बेरायबायबो ओमफ्राय ससे गारि गाखोना फैबाय ओमफ्राय आरो दा नेटआनो गैया माने बे थाबनो होथारगोन आरो भिडिअखौ दा बारासो बारा गैला नामा नै आं दा बे भिडिअखौ शुट खालामगासिनो दं ना बे भिडिअखौ माने आंना एसे लेट जागोन खिन्थु आंनि आगोलावनो नै दा बिबयसनि उम्रांस'नि भिडिअ फैगासिनो दं दै ओमफ्राय बे भिडिअखौ सानसेयावनो भिडिअ बानायदों ओमफ्राय सानसेयावनो एडिट खालामदों ओमफ्राय सानसेयावनो आपल'ड खालामनो नागिरदों ओमफ्राय नेटआनो जाथारला दा नेटनि थाखाय जोङो फैगासिनो दं आरो टाउनाव थांबाय आरो फैफिनबाय जे जायगानिफ्राय दहाय गारि गाखोना थांदों बेयावनो फैफिनदों माने टावारनि थाखाय ओमफ्राय अहाय दं जोंनाय दा नैबे नेट गैयाना आरो नेटआव फैफिनदों जोङो आरो टाउननिफ्राय भारा लानानै बास्रा हरसे उन्दुनोबो मोनाखै गगा मोननायबो जादों लोमजादोंबो थेवब्लाबो
बे मोनसे माने बिनि नोंसोरथ' बे भिडिअखौ नायखाबाय जानांगौ उम्रांस'नि भिडिअखौ बेनि फेस्टिभेलनिखौ ओमफ्राय बे जा खस्थ' जादों दै माने बे भिडिअआ माने हाइस्ट खस्थ' आरोना सानसेयावनो जाजोबदोंना आरो उन्दुनाय गैया मैयानिफ्राय ओंखामबो जाबावाखै ओंखाम उखैदोनो बेस्रा लोमजादों गगा मोनदों आंथ' बारा उखैया र' थानो हागोन आङो नों बारा एसे उन्दै मानसिना नोङो आंनिफ्राय गावाबो जास्लाबाय नालाय खनसेयावनो दिनै आंनि बे मोनसे भिडिअ आपल'ड खालाम बेनि नेबाय थानायावनो जोबसिगोन बायदि मोनबाय आङो दा मालायनि बारियाव फैनानै होफैलायबाय ओमफ्राय टावारा बैलाय खाथियावनो दं नाङा जिअ नेट खिन्थु खारानो बेना मबाइला ओमफ्राय आङो आपल'ड होबाथाय आंना खारो बेना खारा आइफना लानो हाराबो 12 होदोलाय आं लायाखैमोन होदोलाय बुनायखौ होदोलाय आइफन बुनायावनो वान प्लासआ बायलांबासो दा सारला आङो भिडिअ आंनि मबाइलजों आपल'ड होयो ओमफ्राय आंना थाबनो आपल'ड जायो ओमफ्राय बेना दहायनिफ्राय 2 घन्टा जाबाय बास टिकेट दाननानै फैबाय जोङो 9:30 बासआ खारगोन जोंना ओमफ्राय दा 9टा जाबायानो टाइम गैला आरो ओंखामबो जाबावाखै बास टिकेटआ केन्सेल जासिगोन बायदि जादों जोंना दा ओमफ्राय आरो दा जालालै टाइमानो जोबलाय लांसिगोन मानो जाया ओमफ्राय स' फाइनालि दासो भिडिअ आपल'ड जाबाय हां मोनबाय दासो 100% कमप्लिट जाबाय दे बे भिडिअ आपल'ड खालामनाया ओमफ्राय जों दा थांनोसै जोंना बासआ दंमोन 9:30 बिनिफ्राय दा टाइम जाबाय 9:20 ओमफ्राय दा जोङो ओंखामबो जानांगौ मैयानिफ्राय ओंखाम जायाखै ओंखाम उखैदों ओमफ्राय बे मोनसे बासआ मिस जासिगोन बायदि जोंनि ना मा बुङो क्या करेगा ओरैबा बासआ लेट जायो खिन्थु लेट जायाबाथाय जोंनिया सेफ ओंखामबो जानांगोन आरो मोननैसो जाथारनांगोन उन्दुवाखैबो ना मा जागोनलै खुसि एबार स' दा जों बे जायगायाव टेम्पु नेगासिनो दं दै बेजाय साइडनिफ्राय फैगोन ओमफ्राय नै बेजाय थांगोन ओमफ्राय बेखौ नेगासिनो दं जोङो दा टाउनाव थांदोंसै ओमफ्राय टाउनाव जों गारिखौ नायनोसै ओमफ्राय जुदि गारिया एसे लेट खारोबाथाय बेजोंनो ओंखाम जानानै होलांदोंसै टाइमबो गैखाला 9:30 जाखाबाय दा मोननाय नंला बायदिसो गारिखौ ओमफ्राय मोनलाबाथाय थांदोंसै नेक्स्ट बासाव ओमफ्राय टिकेटखौथ' दानखाबायमोन आरो सानैजों स' बे भिडिअनि गेजेरजों आं माने गासैबो फिसा फिसा जोंनि बेयाव बेरायनो फैनाय ममेन्टफोरखौसो आं केपचार खालामगासिनो दं दै आंनि चेनेलाव स्पेसियेल भिडिअ फैनाय नङा ओमफ्राय फैब्लाथाय बेनाव फैगोन आसोलनाव फैसिगोन दा दसे थानानै स्पेसियेल भिडिअ ओमफ्राय आंना मोनसेबो स्पेसियेल भिडिअ फैनाय नङा जुदि आं स्पेसियेल भिडिअ बानायबाथाय आङो आंनि सेकेन्ड चेनेल एक्सट्रा इउटुबार 77आवसो आपल'ड खालामगोन आङो गोबाव सम जाबाय 7 मास 8 माससो जाबाय नामा दासिमहालागै आङो माने स्पेसियेल भिडिअखौनो मोनाखै आं बेनिखायनो आङो सेकेन्ड चेनेलाव आपल'ड खालामनो होआखै स' दा दसे थानानै आरो नेक्स्ट भिडिअखौ आं केपचार खालामदोंसै स' बे भिडिअआ बारा गोबाव जागोन बेनिखायनो आं दोनथ'दोनसै स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेना थाबानो जाबाय आरो सोरबा जुदि साबस्क्राइब खालामाखैबाथाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ स' थेंक इउ स' माच